खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो मोन जिकेनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियावनो दं, न'आव बबे बिफांखौ गायोब्ला थाम्फै फैया? अपसनाव दं ए निम, बि थुलसि, सि थाइजौ, डि फाख्रि। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि थुलसि। नैथियाव दं, भारतनि सबसे गोलावसिन दैमाया बबे? अपसनाव दं ए गंगा, बि यमुना, सि ब्रह्मपुत्र, डि कावेरी। बिनि थार फिननायानो जाबाय ए गंगा। थामथियाव दं, अखाफोरनि दैखौ बबे हादरा सिगांग्रो नागिरसंना दिहुनदोंमोन? अपसनाव दं ए रासिया, बि चीन, सि भारत, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाबाय सि भारत। ब्रैथियाव दं, सिंग्रा मेथाइया बबे हादराव जोनोम मोना? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि आमेरिका, डि इरान। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि इरान। बाथियाव दं, भारतनि बबे हादराव आधार कार्ड बानायनाय जाया? अपसनाव दं ए महाराष्ट्र, बि गुजरात, सि काश्मीर, डि तामिलनाडु। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि काश्मीर। दथियाव दं, टमेट'खौ बबे हादरा नागिरसंना दिहुनदोंमोन? अपसनाव दं ए जापान, बि भारत, सि चीन, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि आमेरिका। स्निथियाव दं, बुहुमाव गासै मोनबेसे हादर दं? अपसनाव दं ए 120, बि 195, सि 160, डि 230। बिनि थार फिननायानो जाबाय बि 195। दाइनथियाव दं, भारतआव ताजमहलआ बबे दैमानि सेराव दं? अपसनाव दं ए गंगा, बि कृष्णा, सि यमुना, डि कावेरी। बेनि थार फिननायानो जाबाय सि यमुना। गुथियाव दं, आयुर्वेदिक मुलिखौ बबे हादरा नागिरसंना दिहुनदोंमोन? अपसनाव दं ए भारत, बि इंलेन्ड, सि चीन, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाबाय ए भारत। लास्ट आरो जिथि सोंथियाव दं, बबे हादराव बयनिख्रुइबो बांसिन माहाजोन सुबुंफोरा थायो? अपसनाव दं ए ब्रिटेन, बि भारत, सि चीन, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि आमेरिका।